उदालगुरि जिल्लानि बेरगाव मुखुमानि सिङाव थानाय फरायसुला फरायसुलि एबा सोलोंथाइ बिथिंखौ जौगाखांहोनायनि थाखाय बिटिसि बिजाब बाख्रि बिफाना बेरगाव मुखुमानि सिङाव थानाय सप्तारि हाथायाव गंसे बिजाब बाख्रि लुफुंनाय जादोंमोन। बे बिजाब बाख्रिखौ दिनै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा निलुत सरगायारिया बेखेवनानै होयो। बे बेखेव हाबाफारियाव 32 नं बेरगाव बियाबनि MCLA आरो बिटिसिनि गेलेमु आरो हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा 34 नं खालिदुवार बियाबनि MCLA दिलीप कुमार बर'जों लोगोसे 31 नं खैराबारि बियाबनि MCLA बबेन चन्द्र बर'नि नुजाथिनायाव दिनै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा निलुत सरगायारिया बेरगाव बिजाब बाख्रिखौ बेखेवना होयो। दिनै मोजां खौरां, बेरगाव साब डिभिजनाव जोङो साब डिभिजन लाइब्रेरी बिल्डिं मोनसे बेखेवनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ दिनै मावफुंनाय जाबाय। आंजों लोगोसे जोंनि मानिजाथाव EM दावबायसा बर', MCLA भबेन्द्र चन्द्र बर', SDPO जोंनि गेजेराव दङ, लाइब्रेरियान दङ, डाइरेक्टर दङ। दिनै गोजोननाय मोनदों नैबे ओनसोलनि मोनसे अभाबखौ दिनै सुफुंना होनो हानायनि थाखाय। आसा खालामदों बे लाइब्रेरी बिल्डिंआ ओनसोलनि गथ' गथायफोरनि, ओनसोलनि फरायसाफोरनि मोजां खौरां लाबोगोन। ओनसोलनि गथ' गथाय जाय बिथांमोना लेखा बायनानै फरायनो हायाखै, जाय बिथांमोना लेखा बायनानै फरायनो हायैनि थाखायनो लेखा फरायनायखौ गारनांगौ जादोंमोन, नै बेफोर अभाबखौ एबारै सुफुंनो हागोन होननानै जों मोनसे आसा खालामदों। नैबे बिल्डिंनिफ्राय, नैबे लाइब्रेरी बिल्डिंनिफ्रायनो गोबां गथ' फरायसुला फरायसुलिफोरनो जोङो लेखा होनायनि बेबस्था खालामगोन। जाय बिथांमोना बेहाय लेखा फरायनो फैगोन बिथांमोननो जोङो वाइफाइ फ्रि होनायनि बेबस्था खालामनाय जागोन। आरो जाय बिथांमोना बिनिफ्राय लेखा लांगोन आरो जाय बिथांमोना बिनिफ्राय लेखा लांनो हायाब्लाबो लेखा मोजां जायफोरा सेलेक्ट खालामगोन बेखौ बिथांमोना जेरक्स खालामनानै लांनो हानायनिबो जों बेबस्था खालामना होनाय जागोन। गतिके जों आसा खालामदों ओनसोलनि मोनसे नांगौ जाय बेबस्थाया जोंनि समाजनि थाखाय, जोंनि ओनसोलनि थाखाय, जोंनि सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनायाव हेफाजाब आरो मदद होगोन, आं बेखौ आसा खालामदों। आरो जाय बेबस्थानि गेजेरजों जोंनि सोलोंथाइ खान्थिखौ जौगासार महर होनो हागोन, जों आसा खालामदों एबारे मानिजाथाव प्रमद बर'नि दैदेननायाव नैबे बिटिआर सरकारा सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनो थाखाय नै बेफोरबायदि बिजाब बाख्रिनि हाबाफारिखौ मावबाय थानाय जादों, बिजाब बाख्रिनि हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो जिल्लानि बिजाब बाख्रि, साब डिभिजन बिजाब बाख्रि, मडेल एन्ड रुरेल लाइब्रेरी बे बिजाब बाख्रिफोराव जोङो लेखा होनायनि बेबस्था खालामनाय जादों। आरो बिनि बादैबो जोङो एबारै गामि मोनफ्रोमबो गामियावबो जायफोर गामियाव क्लाब एन्ड लाइब्रेरी रेजिस्टार दङ बिथांमोननोबो जों बिजाब होनायनि बेबस्था खालामनाय जागोन। खारन जोंनि ओनसोलाव थानाय गोबां फरायसुला फरायसुलिफोरा लेखा बायनो हायैनि थाखाय जोङो जोंनि गोरिब जादों। बेखायनो जोङो सरकारनिफ्राय जेसेबां हायो एसेबां गोरिब गुन्द्रानि गथ' गथायफोरनो लेखा होनायनि बेबस्थाखौ सरकारा जेसेबां हागौ एसेबां होनायनि मोनसे बेबस्था खालामनाय जादों। दा आसा खालामदों रायजो राजाफोरा बयबो हेफाजाब आरो मदद होगोन। आरो जों आसा खालामबावदों जे एबाराव जोङो बांसिननिख्रुइ बांसिन जोंनि ओनसोलनि सोलोंथाइ खान्थिखौ मोजांनिफ्राय मोजांसिन खालामनो हागोन होननानै। दा बेखायनो आं आसा खालामदों जोंनि बर'नि गोबां खौरां फोसावगिरि बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब आरो मदद होगोन, आं बेखौनो आसा खालामबाय। जोबनायाव बयनिसिमबो साबायखर जासिनाय जाबाय। गोजोन्थों।